खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव प्रमोद बर' बिथाङा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जायखिजाया खामानिखौ 5G स्पिडआव खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों हिरकज्योति मुसाहारि बिथाङा थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' आफादगिरि हिरकज्योति बसुमतारी बिथाङा बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांखौ थांखिनानै बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बे समाव नोंथांमोनखौ राजखान्थिनि लोब्बा लानानै बाथ्रा बुंनो नाजादों दि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि जौगानाय खामानिखौ लानानै गोबां लाइमोनफोरा खमैबो 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो बिथांमोना मोनसे समाव बिपिएफ दोलो थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मदद होबोदोंमोन। नाथाय आथिखालाव लाइमोननि मोजां खामानि मावनाय थामहिनबा सोलोंथाइखौ लानानै जौगानायखौ लानानै बेकार जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनाय प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नखरावनो एबा रेसिडेन्टआव फैनानै 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों, जेराव नोंथांमोना ग्राफिकनि मददजों रोखा नुना मोन्दों आरो बिथांमोनानो साफा बारग' बिबानगिरि बिथांमोना आरो बिथांमोना मोनसे समाव बिपिएफ दोलोखौ मदद होबोनानै खामानि मावदोंमोन। नाथाय आथिखालाव प्रमोद बर'आ जाबायदि स्पिडआव बिथांमोना फोरमायदोंदि 5G स्पिडआव खामानि मावगासिनो दं, बेफोरखौ नोजोर होनानै दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआव जगदान जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दानिया फैदों बिथांमोना आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा माबोरै खामानि मावदों आरो मा थांखि लानानै बिथांमोना बिपिएफ एबा बिपिएफ मदद होनाय बिथांमोना माबोरैहाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांमोननि रादाब नायग्रा गासिबो आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो सानदों। आंनि मुङा हिरकज्योति मुसाहारि। आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' आफादगिरिमोन बुसुनि। दिनैनि दिनावहाय जों गासै लाइमोनफ्रा 51 जन जोङो जइन जाफैदों सार रनजितनि माबायावहाय रेसिडेन्सआवहाय। बिनि जइन जानायनि मेन उद्देশ্যआनो जादों जेनेबा मा होनगोन, जिहेतु जोंनि इउपिपिएल सरकार प्रमोद बर' सार दैदेननाया माने मोनसे ओरैबायदि स्पिडजों खामानि मावगासिनो दङ, जेखौ जों बुंनांगोन दिनैनि दिनाव 5G स्पिड होननानै। जों खोब मोजां मोनदों आरो बिनि गेजेरजोंहाय जों बेखौ बुंनांगोन जे जेनेबा सारमोननि जिथु मोनसे मिशन एन्ड भिजनआ बांसिन इउथ्सफोरखौहाय माने गोजौ थाखोसिम लांनाय, माने हिउमेन रिसर्स मोजां क्रिएट खालामनाय दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि नोजोर होनायखौ जों खोब नुबोबाय थादों। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि बिटिसिआ दा बिटिसिआ माने मा होनगोन, बै समावहाय खोब गोग्लैसोना दंमोन। खिन्थु प्रमोद बर' सार फैनायनि उनावहाय बे रिजनाहाय बिटिआराहाय माने मोनसे सिखांबोदों। दिनै बायदियाव सुपार 50फोर बायदि मोनसे माबाजोंहाय गोबां माने मा होनगोन इउथ्सफोरखौहाय बा मा होनगोन जायफोरा फरायनायावहाय गोरों बिसोरखौहाय माने मा होनगोन सिभिल सार्भिसफोर बायदियावहाय बा किसुमान इन्जिनियारिंफोरनि माबायावहाय थिनहरनो हादों। आरो बेजों लोगोसे जों बेखौबो नायनांसिगोन इन फिउचार जोंनि बर'फोरनिफ्रायबो सोरबा मोजां आरोबाव इन्जिनियार्सफोर ओंखारलांनो हाबावगोन नामा, जों बेखौ खोब मोजाङै जों माने मा होनगोन सानखांनानै जों हाबफैजोबदों आरो गासैबो। माखासे साननो हनो गोरों मानसिफ्रा बुङो फरायफुबाय थानाय समावहाय फरायसाफोरखौ फरायनानैनो माने जिउखौ साक्सेस खालामो। नोंथांमोना दा दिनै जबदान जाफैबाय। दा नोंथांमोना जबदान जाखांनायनि उनाव नोंथांमोननि केरियारखौ बबे लामाजों लांगोन? केरियार मिन्स बे सासे मानसियाहाय 18+ जाबानो बेहा भटारशिपनि मोनसे राइट्स दङ, नङा होमबा? नों 18+ जानाय लोगो लोगो नोंहा भटार कार्ड मोननाय लोगो लोगो नोंहा मोनसे डिसिसन लानो हानाय नोंहा केपासिटि फैखाबाय। जों दिनै जायफोरा जइन जाफैदों बेवहाय गासिबो 18+ नङा, 25+बो दङ। आं गावखौनो गाव बुंगोन, आं सासे 25+नि सासे इउथ। आंनि डिसिसना मा, आं बेखौहाय आं खोब मोजाङैनो सालिजारिनायदों आरो आं मानि थाखाय जइन जाफैदों आं बेखौ खोब मोजाङैनो बेखेवनानै होदों। नाथाय नोंथांमोन बायदि गोबां इउथ्सफ्रा बावैसो सिगां बिटिएफआवबो गोबां जइन जानाय जों नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोनखौ मा बुंगोन? बिथांमोनखौहाय आं दिनैनि दिनाव बुंगोन, बिथांमोना जि मोनसे मिसकनसेप्टफोरखौहाय लानानै दङमोन इउपिपिएल सरकारनि सायावहाय, बेखौ एसेबां माबा खालामनाङा, मोजाङै बिजिरनानै नायथों। आं बुङा जे बिथांमोना थांनो नाङा होननानै, बयहाबो गाव गावबागाव मोनसे चइस थायो, खिन्थु गोथौयै नायनाया साबसिन जागोन होननानै आं बुंगोन आरो दिनैनि दिनावहाय। फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना नैबे एमपि इलेक्सननि
बेलायाव औ नोंथांमोनाबो इपिपिएलआव जइन जाबाय जिहेतु बिसोर सापर्ट होनानै खामानि मावनो सानो नामा? निस्सय जुदि जोंखौ अपरचुनिटि होयोब्ला सोलोंनायजों लोगोसे जों खामानि मावगोनखौ जोङो आसा होयो जुदि होयोब्ला। दा दिनै बेंटलनि बे रनजित बसुमतारी EMनि न'आव जे जयनिं हाबाफारि बे हाबाफारिया एसे आगोलाव जोंहा जानानै थांबाय। जोङो जे जयनिं दिनै होनाय बियो गासै 50 जननिबो बारा बेयाव जयनिं जादों आरो बेयाव जाखिनि बिथांमोनहा जयनिं जाफैदों फ्राय गासिबो लेखा गोरों माने सोरबाया मास्टार डिग्री फरायनाय बा सोरबाया ग्रेजुवेट जानाय थिग बिदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोनहा मास्टार डिग्री फरायनाय बिथांमोनहा बेयाव जयनिं जाफैदों आरो बिथांमोनहा गावसोर जयनिं जाफैनायनि जे खारन जे मा उद्देশ্যनि थाखाय बिथांमोनहा जयनिं जादों बेखौबो स्पष्टभाबै बिथांमोनहा बुंदों जे बिथांमोनहा बुंदों जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय साननांगौमोन समाजनि थाखाय जेरैबायदि साननांगौमोन जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनायनि थाखाय जेरैबायदि साननांगौमोन बा मावनांगौमोन बेखिनिखौ बिथाङा मावनो हायाखै। दा बिथांमोनहा बे 3 बोसोराव जे प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बे 3 बोसोर बिथांमोनहा अबजार्भ खालामदों आरो 3 बोसोरनि गेजेराव माने बिथांमोनहा जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखिनिखौ हयथ' 100% मावफुंनो हायाखैब्लाबो माने प्रसेसआव दं मावबाय थादों बेखौ बिथांमोनहा फोथायदों जायनि थाखाय बिथांमोनहा लोब लोब जयनिं जाफैदों आरो बे जयनिंआ दिनैल' नङा माने एसे आगोलनिफ्रायनो जोंहा जयनिंआ जाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव गाबोन समफोरबो जोंहा बुहुत नेता गुबुन गुबुन अर्गेनाइजेसननि बुंनो थाङोब्ला BSUनि जायफोर बिथांमोनहा माने जयनिं जानो थाखाय बिथांमोनहा जोंजों जगाजगआव दं। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।